रानियाय नों दालाय अबेयाव थांखो? आदा फैनो थांनानै खोन्थायालासिनो थांबाय बे गोदान गायनाय बिबारफोरा होजोब्बाय बैथिंलाय Ai ơi! Ơi! Ai ơi, ओंखाम ओंख्रि बायलै डाइनिंआव खुरनानै दोनदोंहाय फिसा नायनानै जाहैथां Hello Bima. Hello Bima. हेलौ खोनाबाय बिफा आं न'आव थांनाय जाला खोनाबाय मानि थाखाय फैनो हालानो न'आव थांनाय जाला होनदों पस्टिं जाबाय आंना पस्टिं दङ बबेयावहाय जम्मु काश्मीराव पस्टिं जाबाय होनदों जम्मु काश्मीर मोजाङै थां होनबालाय बिफा मोजाङै थांबानो जाबाय लामाफ्रा मोजाङै थाबायलां गथ' सानैखौ मोजाङै नायदो खोनाबाय औ दे होमबालाय दोनसै मोजाङै थादो दोनबाय आङो दे जारलालै साइकेलाबो आयै आफानाव रां बिहर आंनो गोदान बाइक नांगौ एफा गोजान हामाहाय आफा हामा बिदि उन्दै बैसोआव गारि सालायनाया हामा उनफ्राव सालायनो हासिगोन नै नोमफायाबो जम्मु काश्मीराव पस्टिं जालायबायनो दा फैनो हाथ'लानो उनफ्राव लाबा जाया होनबा बाबायलां बे साइकेल बोराय साइकेलखौ सालायनो बाखिनायनि साइकेल नांला आंनो एरखम साइकेलखौ बाइक नांगौ आंनो माबाखौ कलेज थाङा आं मोनाहाय आफा बिदि खालामनो थांसै आं कलेजाव मालाय ATM बायदो माबा बायदो आंनोबा गैया दिनैलाय अबेथिं फैसाफोरा कालेक्ट जागोनलै सादाखौनो नानांसिगोनलै दानाबा मा खालामनांगौ फरायनानैबो लायासै उदां बेसे जाबावनो आदां गादांसो मोनलायलांबायलां जिउआव थोद सायरिखौनो दोंसे गोगोम मोनसैलां मालाय आंनि दुगा सिख्लाफ्रा आंखौ नुब्ला बुगा जाय आं सानफ्रोमबो सादा बेनो आंखौ बानायबाय जिउआव हा बेखौथ' जमोन बायदिसो मोनबाय आङो रथलाय सोर जाखो बिलाय आंसो सिनायखि नङाब्रा नोंसो होमबालाय खबरफोरा मा रखम खबरफोरा थिगानो फरायलायबाय थां बिए पास आन्दार मेट्रिक फाग्लाया बिदिसो नों हले आंहाबो फरायनो गोसोआनो जाथारला साइकेलजों बेसे थांनो बाइक बिदै इखौबो होमोनब्ला आं मोनसे गेम खुलिदो नुबा फाय जागोन दे सोरब्रा मा टिम जालायखोलै बिदिनो मोनसे हला नाब्ला फैलाव आइजों रायजागोन आं आफायाथ' सुथि गैया जेबो नङाब्रा कलेजाव थांनो थगायनानै फैयो जागोन दे रोंगौलै नोंबो दुगा दे होमबालाय उनाव लोगो मोनसिगोन दे खालाय दुगा मबाइल नाम्बारखौ जागोन दे होमब्लालाय उनाव दे Ayah sakit pula belai. No. Mudah kang, lama pula.
Hei, ayah. Ade. Oh. Ada. Oh, जागोन deh. Kamu menilai adanya? Oh, आंनिया जौमोन नार्जारि. Oh, sisterनियालाय? Laiman दैमारि. Oh, sisterनि नाम्बारखौ मोनगोन ना? Oh, dia lagi. Nula dada. Ade. Deh. Hello, Duga. बहा दं? Jwomwn नै आं लोगोफोरजों आदायावसो दोङो नों फैनोबा आदां सकनि दलं थिंजाय फै आं नोंखौ नेना थागोन रावनावबो सोंखानाङा नोङो Oh, जागोन दे जागोन Ayo, आं कलेज थांनो ओंखारबाय ओंखाम संदो नै जाफैदो ओंखामा Ada, ini kita lap gede. Oh, agै Jwomwnखौनो खेबसे फन खालामना नायनोसै आं Laiman Bung मा खबर थेट फाग्लि बुं Jwomwn नों गाज्रि मोनामोनबा खेबसे लोगो हमजागौमोन ना औ मानो हाया जानो नाथाय दिनै सम गैया लाइमोन लोगोफोरजों गोनां खामानि दं गाबोन लोगो हमसिगोन दे होमब्लालाय Adang-adang sokni tiniya le आंनि लोगोफोरा ड्राग्स बेपारि आंबो जानोसै गान्जा बेपारि ड्राग्सजों गान्जाजोंलाय सोबनो मोजां नांथाव आमबाया दाबो सफैलालै बियो दै जायालै बिजों जाम्बा थां माथां अबेयावथ' दं फाग्ला दुगायालाय माथो दालांखौबो नुहुरला ओइ मारबाय र' फाग्लाया जाथारसिगोन बेखौ फैबाय जौमोन फै लोगोफ्रा नेबाय थादो ओइ जाम्बा बहा नायदो ओरैसो ए दे होमबालाय थ'थ' माबा थ' सादायालाय बहा थाखोलै थ'दोलै माबा थ' फाग्लाया अबेथिंजाय लांनो नागिरदोब्रा थ' ओरैजाय मादि मोनखोलै भागि ए ब्र मोजां नांदो भागि दे खदाय फैबाय थासिगोन इयाव जागोन दे फैसाखौ एसे लानोसै न'निफ्राय जागोन दे ए भागि साइकेलखौ थिखां ए हमना हो हालाले ए नांथाबाय आइले हालाले दे भागि थ' है धोन आइदि रायजागोन नङाबा मायनोबो फिसा लांनांगौ माबार ए थ' जागोन ए ब्र सिगारेट थुसे हरलाय ब्र चिकेन लोगो थारलां आबो थ' माबार
साफिगोन बियो आदा एफा गोबाव औलै मायु दिनै फुल क्लास जादोंमोन कलेजाव नंगौ नामा आदा नै नों फिथा बिहरनाया आदाया मिथाइ लाबोबाय कंकना न' कंकना लादो आयै गारि नांगौ गारि नांगौ मा गारि गारि मोनाबा कलेजाव थाङा डिग्री मोनबा होगोन ना डिग्री मोनबा लाबानो जायो माथो गारि नांथारगौ आं मोनाबा थाङा माबा थाङा होनबानो जायो नामा माबायदि हानांगौ रां गैया थाखा गैया मा रां गैया बेलाय एसे माबानिबो लुन लानाय दङ मा दङ बिदिनो फैसा थाखारानो थोआ जालांबाय होरै फैसाखौ होबानो राङा थोआ जालांजोब्बाय न'आव बोरै होनो होनबा होनो हानांगौ गारिखौ नांगौ होनबानो मोनोना नांगौ होनबानो गारि मोनाबा गाबोन कलेजाव थाङा मा जागोन बे गथ'दो नायनोसै आङो दाहाय एटिएमआव बेसे दङ नायहैनांगोन दा मोनबासो मोननानै मोजां फरायाबा उनाव साब्बै नोंखौ मोनगोनबो जानला मानला फरायनानै ओरैनो गारिखौ लानानै फाग्ला बायदि दिन्थिनाङा थांफै फरायसालियाव थांफै दिनै सानसेखौ थांफैदो yes लाइमोनसो माथो जौमोनसो माथो बहाथो थांनो नागिरदो आं लोगोनियाव बिजाब लायनो थांनो नागिरदों लाइमोन साहा लोंसिथ' आदा लोंलिया नामा जेबो जायालै थौदो दे होमब्लालाय ओइ दखाननि साहा लाबोलाय कापनै र লৈ যাই আছো কি খাব ভন্টিহঁত मा जानो लाइमोन केकखौनो जानोसै दे होनबा बिहरदो मा सान हाबबाय थाखो बिलाय मा सान हाबबाय थाखो जेबो नङा ओरैनोसो दे होमबा थादो आदा दे होमबा आदा सोर फैखोलै जानावलाय आइसो माथो थांगौ र' थांगौ र' सेकेन्ड हेन्डसो लाना फैबाय आङो फैसायानो थोआसै बाइक बिनो सेकेन्ड हेन्ड स्कुटिसो फैसायानो थोआसैबा एसेल'सो बारा गैयामोन फैसायानो एटिएमआव बहा बेसे मोनबावनो आगोलनि एसे दा एसे हाबनायजोंसो स्कुटि
बै लोगो सासेया बुंबाय नालाय स्कुटिखौ फानगौमोनलै आंना ओमफ्राय आङो दे आमलालाय जोंहा फिसाज्लाया नागिरबाय थादों स्कुटि माने स्कुटि नङा आरो बाइक बिबाय थादों दा बाइकखौथ' बायनो हाला आङो स्कुटिखौनो हरोब्लाय लांनोसै आं बायनानै बिदि होनबाय आं ए लोगोआ बुंबाय दे लांदो होनब्लालाय बेखौनो गोदान बायसिगोन होनना बुंबाय बियो बाइक नांगौ होनब्लालाय बोरै मोननांगौ बोनोबोनो हालाबा रांफोरा बिदि उसुबिदा माबासो मोनफैबाय थादों दे माबा मोनसे खालामनानै उनाव होबावसिगोन दायो बेखौनो लांथ'दो फरायसालियाव साननैसो उनाव नोंथाङा फैबाला होसिगोन जाया होनबा फाग्लाय गारि मोननो माथोलै इयो फै थांर' बेखौ गारिलाय माथासो ए लाबायलै मागि सेकदिन बावसो थु Duga tuh mabar tuh. Tuh. Faग्लाफोरा माबा फोजोबजोबनोसो गोलै बिसोरो Dia tuh sulit mabar. मा जाखो बे गथ'आलाय बहा मा जाना फैखो बिलाय मा सोबना फैखो ना माखो बोरैबासो नुबाय माथो Ayo fisa nangule. Bisa bayne. बेसे Derida. माहा लायनो नोंलाय बिजाब Kira bareव लानसै. नै रानियाय बै आंनि गान्दुं सिङाव 2000 रां दङ नों दानो लायनानै होफै लायनि जालायबाय फाग्ला फाग्लि खानिया Ayolah, sampurga besar fisa gini. Malam si bahaya nasi bro. Mana bahaya? Oh, ayah. Lu apa kenapa nasi orang ini? Mbaknya menjelang fisa tu. Lu ngabar sana ni apa fisa ni? Plastik. Roleh. Ro. Mau maltuan nong ro. Iya. Arki pasal ni berarti. Ardo bisa laga mal na, bisa ribon na.
আৰু আন কিবা আছে যদি লৈ যাওঁ একেবাৰে ডেকা পালা মাৰিম নহয় দে হ'ব দে আৰু পিছত আহিলে পাবি দে কোনো হ'ব নহয় অলপ দামটো লাগব দামটো হোৱা নাই না ইয়াতে এটা কাম নকৰোঁ কিমান দিবি পুৰা এইটো কিমান দিম আৰু এইটো চাইকেলটো ভালো নাই বেয়াও নাই 200 টকা দিম দে হ'ব দে হ'ব দে হ'ব দে 200 টকা দিলে হ'ব হ'ব দে ভালা খাবালা খালা কেনেকৈ আছে 200 টকা দিম হ'ব হ'ব দে 200 টকা দিম মই লৈ যাম এইটো হা আৰু কেতিয়াবা আহিম দেই দে পিছে যা মজাম ওকে ইমান বেছি হৈ গ'ল মালটো কি কৰিম বেটাৰী ল'ব লাগিব ৰে এইটো আছে না বাইদেউ আছে না কৈছিহে না সদায় সদায় মানে লহা চিঙা বুলি পেলাই মাল বস্তু লৈ যাই আছে ঘৰৰ পৰা হান্দি চুৰু গোটেইকেইটাকে লৈ যাই আছে চাইকেল গোটেই শেষ কৰি আছে গোটাই কি সদায় সদায় পোৱাৰ কাৰণে আহি থকা হৈছে না আজি প্ৰায় আহিবি না নাই তাকে কওঁ আজি প্ৰায় আহিবি না নাই তাকে কওঁ Ayu bitu semuanya. Bro, biku bimana kentai tergenang. No kubutu sinaya. Oblabo sengai kentai tergenang. Turning giding nane, isi giding nane mana bisa nih noko. Isi tang mana mungkin? Bodo embala. Menbayro noko ayo ngaban udung lagi ya. Jwomwnनि लोगो Ayang Jwomwnनि लोगो र' जिरायलाय जिराय मामोन नानि मा खौरांमोन Ayang neng gaji menabla fungsi kita bumbungnya. मा खोथा नानि बुंलाय Nei ayang, Jwomwn'a बोरमोन हाथिनि दुगामोनजों दालां हाग्रा सिङाव ड्राग्स फां सोबगासिनो दङ आरो बोराय सासेबो दङ। मा बियो फां ड्राग्स सोबदों औ आयं हाब बेबायदिसो आरो बियो हाबा बे जौमोन बैसोआव मा खालामनानै फाहामहोनां नै नानि बिफायाबो बिदि
सुटिखौनो मोनाखै सफैयाखै हारसिङै मा खालामनानै फाहामनांगौ दे मा खालामगोन जाबायसो आं नायनो जोंनि लोगो पुलिस थानायाव सासे आंनि लोगो बिजिरखे सासे अफिसार जानानै फैदों बेखौनो खोन्थाहरनोसै नामा आयं? औ आयं दे होमब्लालाय माबार खोन्थाहरदो नङाबा दा बिसोर दोरोदगोनसो दे नानि माबार खोन्थाहर नङाबा बिसोर दा दोरोदगोनसो आं फास्रा लानानै फैनोसै लाइमोन नों बेयाव स'आ नोंखौ मोजांसो मानसि सानदोंमोन आङो नों हारसिं नामा आंल' नङा बेयाव बिसोरबो दङ सोरलाय नायहर जायखि ओइ सिखार नों जल्दी लाइमोन नों बेखौ नायथ'लाय बैथिं नाहरनि आङो आयौ दे मा Lises, hadarlah di Lises. Durian. Kau tuh masih ada apa ya? Jo. Refai. Lain jaga sih. Tolong guru dia bisik kayak kita kayak pura tuh, baik dulu aja ya ke. गासैबो थोंगोरै था लोरिनो मोननाय नङा नोंसोरो जौमा नों बिदिसो नोंखौ फरायनो होनाया बेबायदिसो हलदिथिबाय नोङो थाखा फैसा गारनानै नोंखौ फरायनो होनाया गारि नांगौ होनाखाय गारि होबाय दायो मा बिदिखौ नोङो खादो लाबो रसाखौ लाबो बिसोरखौ खानानै लांनि नोंबोथ' नों सासे बोराय जानानै दिनै उन्दै गथ'खौ लानानै नों द्राग्स फां सोबनायनि लामाखौ दिन्थिदों नोंखौबो खारा हा नोंबो दुगा नङि आयौ फाग्ला आंखौ बुखासिगोनलै खामानिखौ गैखाया खालामथ'नांगौ मानो सिरि माबा खोमा नोंसोरनि थाखायनो आंनि न'नि इसिं न'नि दो दोला गासैबो खावला लांजोबनानै फानजोब्बाय हो गासैखौबो जेबोआनो गैला न'आव साला नोंसोरनि थाखायनो जेबो थाया जादों नोंसोरखौ पुलिसनि आखायावनो गथायनांगोन लांदों पुलिसा औ मादै लांनोसै आइजोफ्राबो आंनि उनाव फैफादो आं अफिसाव बिजिरहैनोसै थौ